सिगांनो साफ्रोमबो आंनि चेनेलखौ नायगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय बा गोजोननायखौ जासिहरनायजों लोगोसे आङो दिनै मोनसे एजेन्डा लानानै फैदों। मानो होननानै बुंबा दिनै सेन्ट्रेल जेलनिफ्राय जेनाखि जेसेबांनाखि क'क्राझार जेलाव लानानै फैदों एनआइएनिफ्राय ओरैबायदि रायजो राजाफ्रा साफ्रोमबो सुबुंफ्रा हयथ' बिराद गोसोआव गाबखांनाय फैदों जानो हागौ बे निउसखौ नुनानै। आंनि गोसोआवबो दुखु नांदों। दिनै एनडिबिआव थानानै बिराद मानसियानो लाइभआ बरबादजों सोरबानि हिन्जावा मेसेजआ बिथांखौ नेनानै थायासै एनआइए नांदों होननानै बे गखाला होननानै गुबुनजों हाबा जाहैफिननाय। सोरबाया दङ दिनै जेन'बा न'खराव बिमाबो थानो हायाखै बिफाबो थानो हायाखै आरो फंबायाबो हमजाबावदोंसो। आरो लोगोसे फंबाय हमजानायजों लोगोसे सासे फंबायाबो एनडिबि हिसाबै बेहाथ' हाबायाव गावजाबाय। दिनै आं जायखौ बुंगोन जोंनि जाहारबारि ओनसोलनिफ्रायनो गान्दा ब्रादारखौ आङो बुंदों। बिथांनि न'खरा सिलिंखारजोबखा दंस'जोब बिथांनि न'खरा। मारैनि दंस' होननानै बुङोब्ला बिमायाबो थानो हायाखै खारखोमादों आरो बिथांना मिसेस दङ आरो बिथांना सासे हिन्जावसा फिसाबो दङ। नाथाय बेखौ बै बिबथैयानो जायनाखि बिथांजों सेन्ट्रेल जेलावहाय खानाय गोलाव लानाय गोबाख्रबनानै दिखारजों मोदै रुखु रुखु गदों बा गाबदों बेल' गाबदों दै। नाथाय बिनि फेमिलिखौ होनदां बिथांनि फेमिलिया गैला दस्राजों खारलांबा हाबा जाहैफिनबाय आरो बिनि फिसाजो दङ। बे फिसाजोखौ जायनाखि फंबाया दा गोबानानै दङ आरो लोगोसे जाय फंबाया गोबादों बिनि आरो खर'सा बे खर'सायाबो हाग्रायाव थैदों आरो ओरैबायदि बुंनो थाङोबा दंस'जोब। होमबा दिनै आं बेखौसो बुंगोन दिनै एसेबां खस्थ' लादों एसेबां दुखु लादों एसेबां टेनसन लानानै दिनै एनडिबिनि गेजेरजों मोनसे एकर्डआ जानानै फैदों। एनडिबिनि गेजेरजों मोनसे एकर्डआ जानानै फैदों। नाथाय दानि सरकारा सोरबा एनडिबि होननानै सोरखौबा मालाबा अनसायफेरदोंना? जागोन अनसायदों जानो हागौ सासे सानैखौ, नाथाय साफ्रोमखौबो अनसायजोबनो हायाखै। मानो बेयो मोनसे गेमलार होननानैसो बुंजायो। इउपिपिएल होननानै बुंबा गेमलार। मानो गेमलार? बिथांमोनहा साफ्रोमबो रायजो राजाफोरनो खोथा होयै होयै जेबो होनो हायाखै। अरुण'दयनि फर्म गानबाय अरुण'दय सेन्ट्रेलनि फर्मआव प्रमद बर'आसो थायो जायो बे पिक्साराव माने गाव होदों होननायनि। दा बेखायनो गावनि फटक थानाय हिसाबै सेन्ट्रेलनिफ्राय रिजेक्ट खालामना हरबाय दाना। हाब बिदिबाथ' जों होनाय जायाखै नङा होमबा? रिजेक्ट खालामना हरनाय होजाबाय दाना। होमबा बे रायजो राजाफोरखौ थगायनो नागिराखै, अफार एक्टिं खालामनो नागिरदोंमोन माने। जेनाखि एमपि इलेक्सन सिगां बयबो रायजो राजाफ्रा निउस पर्टेलाव नुदों जानो हागौ अफायबा हमजादों अफायबा होसोजादोंबो। हमजादों माने होसोजादोंबो माने गेम खालामदों होननानै। दा बे गेमखौ लानानै बिराद मोजां पलिटिकेलखौ गेलेलांबाय बिथांमोनहा। जाबाय दे नो डाउट देरहालांबायबो। नाथाय दाना ओइबारनि बिटिसि इलेक्सनावहाय माजों गेम खालामो? आरो बहुद मानसिनो खोथा होनानै दङ ओरैबायदि फुराना बिलनि दारै बिलखौ होगोन होननानै थगाय दंगासिनो। दाना बोरै होबावगोन बिसोरो? सरकारानो बायबाय। दाना बे थगायनाय नङा, बेबो मोनसे गेम नंना नङा? ओरैबायदि गेम गेलेखायो। आं डाइरेक्ट सिद्दाखौ बुंबाय दिनै आंखौबो खोथा होदों बिराद थगायदों स्किम हरगोन उमुक हरगोन हेन टेन हरगोन होननानै। नाथाय लास्ट थाङै थुङै मा जाखो? सरकारादि बायबाय। आंनि देहानि जेंनाखौनो सुस्रांना होआखै बिथांमोना। होमबा बबेनिफ्राय स्किम हरगोन बबेनिफ्राय नोंनो अनसायनाय हरगोन नङा होमबा? ओरैबायदि लास्ट बारावहाय मा जाखो? बिसोरो दमजोंसो सोलिनो नागिरो। आं जाम्बा नामा आं दम होजानो?
आं जाम्बा नामा आं दम होजानो आङो थै मोदोम जिउखौनो दान होनो हादोंबा नोंसोर आंखौ लेंग्रा होननानै आंखौ दम होदोंमोन इउपिपिएलआ मिथिबाय बिथांमोननि दम होनायखौ रागा जोंनानैसो आङो दिनै इउपिपिएलनिफ्राय ओंखारदों बे लेंग्राखा बेथ' बुलायनोबो हाया बेथ' सोलायनोबो हाया नङा होमबा बेखौ बिदि बुंनानै बेखौ सिगिनानै दोननांगोन ना नोरियावसो आं ओंखायनो सिद्दाखौ बुंदों खोथा होनाय नांगौबा इउपिपिएलआव हाब रायजोफोर जेसेबांनाखि मानसिफ्रा इउपिपिएलआव हाबदों दिनै गासिबो खोथाजोंनो थाजोबदों खोथा होनायखौल' मोनदों खुनु खामानि मोनाखै खुनु माबा मोनसे परिबेसाव फैयाखै दा बेखायनो मानसिफ्रा गिनायाव दङ माने साननायाव दङ माने पलिटिकेलाव ओरै थांलाय ओरै फैलाय होननानै बुंजानाय गिनानैसो बिसोरजों थाथ'नानै दंसै दा मानो पइन्टखौ माइनास जागोन होननानै माइनास पइन्टनि खोथा नङा जाय पार्टिया मोजां मावाखै जाय पार्टिया थगायदों जाय पार्टिया खोथाल' होगोन खामानिखौ मावनानै होनो हाया बे पार्टिनिफ्राय ओंखारफिननानै गुबुन पार्टियाव थांनायावहाय आंनि बाथौ खुनु मान सनमान होननाय बेयाव फैया आरो प्लास माइनास होननाय मोनसे माबाया फैया आरो पइन्टआ नंगौजोंसो खारगोनथ' नङैजों बोरै खारनो दिनै इउपिपिएलआ रोखा थगायथारबाय बलथे गावनि मोननांगौ मोन्थायखौ मोनालासिनो गावनि डिमान्डआ साक्सेस जायालासिनो दिनै मानो बिथांमोनजों थानांगौ गैला आरो आं होनखायो एक्स एनडिपि हिसाबै जेसेबां दङ गावनिनो गोसो गोरबो बा गावनिनो मोनसे माबानिफ्राय जोनोम जानाय बे मोनसे पलिटिकेल पार्टिया एपिपिआ ओरैबायदि स्ट्रं खामानि मावलांगोन आरो दिनैसिम स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिन जागासिनो दङ आरो बेयाव खुनु इउपिपिएल पार्टि होननाया मालाबाबो आवगायनो हानाय नंला जिबनावबो आवगायनो हानाय नङा बिसोर मारैनि दारै थगायजोब्बाय रायजो राजाफ्रा बिसोरखौ सुखुला खोथा मथे अबेबा अरुणोदय दाननो अबेबा पिएम किसान दाननो अबेबा आसनि दाननो होननायावसो गोरोबथुनानै दङ नाथाय रायजो राजाफ्रा साफ्रामबो रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि नंला बिथांमोनहा दिनै एपिपि पार्टियावहाय जेरैखि जाया माने भटखौ थुखागोन बिसोर गैला 5 बोसोराव जेसेबांनाखि सोफ्ल'नांगौ सोफ्ल'नानै जाग'नो हाबाय जेसेबांनाखि रायजो राजाफोरखौ थगायनांगौ थगायग'नो हाबाय बेनो बिसोरनि थाखाय सन्थुष्ट'सै आरो बेनि उनाव हानाय नंला आरो नङा होमबा दिनै सिन्था खालामदो आङो बुंगोन एनडिएफबिआ 2020 नि 27 जानुवारियावहाय एकर्ड जादों आरो 2020 नि 30 जानुवारि नङा होमबा 30 जानुवारियावहाय अस्त्र होनानैसो एकर्ड मोनबाय बलेथे सारेन्डार जादों दानाथ' बे एकर्डखौ सोर लादों एनडिएफबि इउपिपिअ आरो आबसु नङा होमबा दाना बेखौ कुइसन खालामनोसै बिथांमोननाव बै 2020 नि 30 जानुवारियावहाय 30 जानुवारियावहाय बिथांमोनहा मा होनानै सारेन्डार जाखो दाना एनडिएफबिआथ' नराव दे गावनि जेनाखि हाथियारखौ होनानै सारेन्डार जाबाय बिथांमोनहा मा होनानै सारेन्डार जाखो जेनाखि आबसुनि बेनारखौ लानानै बेनारखौ होनानै सारेन्डार जायाखै नङा होमबा दा बेखौनो सिङाव मिन्थिनानै दङ जोंना मानव गेदेर आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा दिनै जोंखौ फाननानै एकर्ड खालामखाबाय जोंहाथ' जेबो गैला बेयाव नङा होमबा जेबो गैला बेखायनो गतिके बिथाङाबो सासे सेन्ट्रेलनि आफादगिरि हिसाबै सिन्था धारनाया दङ बेहाबो बै गामिखौ सोसननांगौ बै गामिखौ प्रपेलेस खालामनाय दा बे जिनिसा साक्सेस जायैयाव बिथाङा ओरैबायदि सिन्था खालामबाय मा जेरैखि जाया आङो बिजेपिआव थांनानैब्लाबो
बै जेनाखि गामि सोसननाय दाजाबनाय दानख'नाय बेखौ आङो साक्सेस खालामगोन बे हिसाबैसो बिथाङा बिजेपियाव थांनो नागिरबाय नोंथांमोना आंनिफ्राय खुद नङा दे बे आङो निउसाव पर्टेलाव नुनाय हिसाबैसो आं बे बाथ्राखौ बुंदों खिन्थु आंनिफ्राय आङो प्रुफ मिथिथायाखै मानसिफोरनि नुनायनि गेजेरजोंसो आं बेखौ बुंनाय जादों आरो दा बे हिसाबैनो दिनै मानो थांनो नागिरखो बयनिफ्रायबो देरसिन बयनिफ्रायबो बुद्धिनि जेनाखि एकर्ड दिनै बे एकर्डजोंनो गोरोबदोंना इउपिपिएलजोंनो बिथाङा दिनै इउपिपिएलखौ गारनानै मानो खारनो नागिरखो दाना बिजेपियाव नङा होमबा दा बेखौ सिन्था खालामगासिनो दङ जुदि माबा मोनसे गमामायैनो दंमारोबा सासे इसिबां गिदिर प्रेसिडेन्टआ मालाबा बिजेपि खारनो नागिरनाय नङामोन ना नङा होमबा गावबो आरो राज लुगैफिनबावनाय जाबावबाय नङा होमबा बिराद सोमोनांथाव बिराद साननो गोनां बिराद दुखुनांथाव बाथ्रा बियो होमबा बिथाङा नंगौ गमामायैनो जाथिनि थाखाय साननाय दङ बै गामि सोसननांगौनि बेलायावहाय सोसनजायैनि सार्थआव दिनै बिथांमोनजों गोरोबहैनानै बे खामानिखौ साक्सेस खालामनो नागिरदों होननानै आंहा दाउट दङ नाथाय बेखौथ' बे पार्टियाव थांलायनानै मावनांगौ गैयाना मानो बेयावनो इउपिपिएल दङ बेयावनो प्रमद बर' दङ बेयावनो लरेन्स दङ नङा होमबा बिथांमोनजों रायज्लायनानैनो बे गामि सोसननाय दाजाबनाय दानख'नायखौ मावनो हायोना होमबा बिथांनि जेनाखि खुद्रिखांनाय जेनाखि होख्रावनाय बेखौहाय इउपिपिएल सरकारा जेबो खोनासङा नामा आं बेखौ सानसै दाना इउपिपिएल सरकारा जिबनावबो खोनासङा जानो हागौ बे हिसाबै बिथाङा दुखु मोननानै खारनो नागिरबाय होमबा दिनै माखौ गामि सोसननाय माखौ गामि दानख'नाय होननानै बुंदों आरो बोरै सोसननो हागोन बोरै दानख'नो हागोन जायनि फलाव बियो बिटिएडिखौ बिटिआर खालामनायसो बिटिसिखौ बिटिआर खालामनाय नङा बियो जाहैबाय मोनसे सान्थि सक्तिसो आरो गोजोन गोरोबथासो दाना गोजोन गोरोबथानि गेजेरावहाय दाना गोजोनखौ सोरजों खालामो गोजोनखौ सोरजों बानायो दाना आं एक नाम्बार कुइसन खालामनोसै मानाव गेदेर प्रमद बर' सारा दाना हाथियार लाफेरदोंमोन मानाव गेदेर प्रमद बर' सारा मालाबा अस्त्र दैनानै नांदोंमोन ओरैनो राजा लामाल' जथेदों सारा दुनियाव सारा पृथिबियाव नागिरबाबो नोङो मोनसे अस्त्र लायालासिनो ओरैनो हंग्राम खालामनाय ओरैनो आन्दालन खालामनायखौ सरकारा एक्सेप्ट मालाबाबो खालामा नाथाय खालामदों दा एनडिएफबिनि थाखाय एक्सेप्टखौ खालामदोंमोन नाथाय दिनै मानाव गेदेर प्रमद बर' सारा गावहा सिफ जाहैबाय गावल' जागासिनो दङ दिनै साफ्रामबो रायजो राजाफोरखौबो थगायगासिनो दङ साफ्रामबो रायजो राजाफ्रा दिनै बिथांनो जेबो बहुद माने हेल्प होदोंमोन नाथाय बिथाङा थगायबाय दा बेखायनो आङो बुंगोन लास्ट जोबथारनायाव बिथाङा गावनि सौरागुरि गामियाव मानो थांनो हायाखै थांनो हाया बियो मिथिबाय मानो गावहादे बुंदोंमोन ना आङो सासे चेयारमेन जाया आं सासे एमसि एमएलए जाया आं सासे हालमाजि जाया नङा होमबा बेबादि बाथ्राखौ बुंदोंमोन आङो एकर्ड जानायजों लोगोसे आंनि सौराबारि गामियाव थांनानै आंनि आइ आफा बिदा फंबायफोरजों रायजो जाहैगोन दा बेखौ गिनानै चन्द्रपारायाव हा बायनानै